स्टुडिय'आव आं दिदोम बर'। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबाव टिसिएलसिसि मासिगिरि आरो पिसिडिसिनि चेयारमेनफोरखौ फोसावबाय। मुस्रि दन्त ब्रह्मआ टिसिएलसिसिनि चेयारमेननि बिबान मोनबाय आरो पिसिडिसिनि बिबान मोननाय मुंफोरा जाबाय मागुरमारि पिसिडिसि नाजमिरा परभिज जरदार, दाउलाबारि पिसिडिसि मिसगिता पानिका, बनरगाव पिसिडिसि धुनु बसुमतारि, अन्थाइबिल पिसिडिसि परमगति ब्रह्म, बंसिगाव पिसिडिसि मुस्रिमा सुमित्रा ब्रह्म, आफ्लागाव पिसिडिसि जयमल नार्जारि, पाटगाव पिसिडिसि जया मुसाहारि, सिजौगुरि पिसिडिसि देरहासात ब्रह्म, सुखानजरा पिसिडिसि रिना नार्जारि, जारबारि पिसिडिसि निउजिन बसुमतारि, दाउलिगुरि पिसिडिसि सोमदोन ब्रह्म, मालिगाव पिसिडिसि दानेराम बसुमतारि। बनरगावआव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गोदानै सायख'जानाय चेयारमेनफोरनो एपइन्टमेन्ट राननानै होयो। 9 नं बनरगाव बिटिसि बियाबनि एमसिएलए जुबिराज बसुमतारिया बे हाबाफारियावनो बाहागो लायो। दतमा ब्लकनि एसिस्टेन्ट बिडिअ शरत ब्रह्मआ जोबोद गोजोनथाव मोनसे बार्ता बा मोनसे निउस जोंनि थाखाय मेसेज जे जों दिनै साक्सेसफुल मोनसे मिशनखौ जों खालामनो हाबाय। बेनो जाहैबाय जोंहा अति प्रयोजन जेखौ जोंनि सरकार जोङो जेरावबो समस्थियाव जोङो बेखौ दाफुंसारनानै लानो हानांगौ आरो बेनि उसिलायै आं दिनै बनरगाव समस्थिनि सासे एमसिएलए जानानै जोंनि बनरगाव समस्थिनि मोनफ्रोमबो प्राइमारियाव गासै टटेल जोंनाव 13टा प्राइमारि दङ। 13टायाव जोंनाव मोनसे प्राइमारिया वार्ड कमिशनारनि आन्दाराव थायो। बे जाहैबाय 1 नम्बर 2 नम्बर शान्तिनगर। बे प्राइमारिया चेयारमेन मिउनिसिपालिटि बर्डनि आन्दाराव थायो। गतिके जोङो बिसिडिसि चेयारमेनखौ 12टा प्राइमारि जों रानना होनो हायो। दा बेवहाय जोङो दिनै साक्सेसफुल जाबाय। आङो 12टा प्राइमारिनो दिनै बिसिडिसि चेयारमेन प्रमुखके टिसिएलसि चेयारमेनखौबो आं दिनै एपइन्टमेन्टखौ रानना होनो हाबाय। बे जाहैबाय जोंनि थाखाय मोनसे ग्रेट साक्सेस आरो निस्सय आं आसा खालामो बिथांमोना जेखौ निर्देश सरकारि निर्देश जे बिथांमोना जिहेतु दिनै मोनसे सरकारिनि दायथ' मोनबाय हिसाबै सरकारिनि निर्देश महरै बिथांमोना निस्सय मोजां निस्वार्थभाबै बिथांमोना खामानिखौ गोसो गोथारै मावगोन आंहा आसा दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा मोनसे जोंनि मानगोनां हाग्रामा सारआ मोनसे इस्तिहाराव होदोंमोन इलेक्सन समाव फोसावदिङाव होदोंमोन बे 12टा प्राइमारि दङब्ला राननांगौ 50% महिलानो रिजार्भ दोननांगौ 50% पुरुषनो रिजार्भ दोननांगौ। बे हिसाबै आङो दिनै 12टा प्राइमारियाव 6 जन महिलाफोर बिसिडिसि चेयारमेन एपइन्टमेन्ट होबाय आरो 6 जन पुरुषफोर आङो बिसिडिसि चेयारमेन होबाय। देट मिन्स 50-50 जेरै हाग्रामा सारआ निर्देश होदों आं बे मथै आं दिनै खामानिखौ मावनानै जाफुंसार होबाय। निस्सय सबसे गुरुत्वपूर्ण मोनसे प्रश्न बे आं दहाय मिटिङावबो मेलावबो एपइन्टमेन्ट लेटार होनायाव बिथांमोनखौ बुंदों जिहेथु जोंनि दोलोआ थांनाय थैनाया नोंथांमोननि आखायावनो थायो। गतिके नोंथांमोना रायजो राजानि जानानै जोंनि दोलोनि बिपिएफ दोलोनि जानानै नोंथांमोना बे रायजो राजानि खामानिखौ गोसो गोथारै मावो निस्थार भाबै बिथांमोना साक्सेसफुल खालामना होयो जाहाथे जोंनि दोलोआ बिपिएफ दोलोआ रायजो राजाजों आरोबाव बांसिन गोबाङै मोजां मोनजायो बयजोंबो बाख्नाय जायो। आं बिथांमोनखौ दहायबो मिथिङाव अनुरद खालामखादों आरो आंहा आसा दङ आंहा बिथांमोना निस्सय गोसो गोथारै गोसो गुवार जानानै रायजो राजानि थाखाय बिथांमोना टिसिएलसि चेयारमेनखौ लानानै बा बिसिडिसि चेयारमेन 12 जन निस्सय गोसो गुवारै खामानिखौ मावफुंसार होगोन आरो जोंनि बिपिएफ दोलोखौ आरोबाव जौगासार खालामगोन आंहा आसा दं। जोंनि बे जिनिसानो जोंहा मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारआ जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट तथा बिटिसिनि सिफआ जोंखौ क्लियारलि बुंखादों जोङो इउपिपिएल सरकार बादि सालाया। जों दा सरकार जाबाय जोङो बिटिसि ओनसोलाव 32 लक्ष रायजो राजानि जों सरकारसो। गतिके बाहाय सरकारिनि जे सरकारि आसनि फैगोन लाइक सेल्फ हेल्प ग्रुप बा PMI न' बा मोनसे मा होनो IBS बेफोरखौ जाय प्राप्तिया मोननांगौ दं प्राइमारियाव बे व्यक्तिनो जोङो बाहाय खुनु दोलो नायालासिनो खुनु पार्टी लेभेलाव लाङालासिनो सरकारि आसनिखौ मोननांगौ उपजुक्तिनो बाय सोरबा गामियाव इउपिपिएलबो थानो हागौ सोरबा बिजेपिबो थानो हागौ खिन्थु जोंना गासिबो सुबुंफ्रा मोननांगौ व्यक्तिफ्रा जोंनि हाग्रामा सारआ जोंखौ निर्देश होखादों
गथि गथि प्राइमारियाव गासिबो जाय इउपिपिएल बाबो बा बिजेपि बाबो मोननांगौ व्यक्तिनो जा मोनहोनांगौ जा दायित्व दङ गतिके आङो बिसिडिसि चेयारमेनमोनखौ खावलायो टिसिएलसि चेयारमेनखौ खावलायो बिथांमोना जोंनि हाग्रामा सार जेरै निर्देश होदों बे निर्देशखौ आसिलायो बेखौ सिन्था धारना खालामनानै निस्सय जोंनि बिसिडिसि चेयारमेन दिनै गोदान मोननायफ्रा बे खामानिखौ मावगोन आरो लोगोआव लोब्बा लानानै प्राइमारिखौ लानानै बिथांमोना खामानिखौ मावगोन बाहाय जोंहा क्लियारखा बाहाय जोंहा पार्टिजों 32 लख' रायजो राजानिसो जोङो दिनै सरकार बिपिएफआ बिटिसिआव जों सरकार गतिके बाहाय खुनु पार्टिजों खोथा गैया मोननांगौ उपयुक्त व्यक्तिफ्रा मोनजोबगोन जाबाय खुनु पार्टिजों खोथा गैया